जानजियाव सादा थिमि एथेबलायनानै प्रफाइल पिकचार जाबाय नों गोरबोनि थासफ्लेयाव बाला सिख्लाबो गैखाया गोसोनायाबो गैखाया बे इउक्रेन आरो रासियाजों जुद्ध नांनाय गेजेराव थांनानै जायखिजाया सासेसो नागिरना लायबाबो जाबावगोन नालै बे खम साफा साफा गुफुर गुफुर गावदां गावदां खानाय गोमो गोजा लालायलायनाय खम साफा साफा दंथारो बे मोननोबोथ' रोंखाला बिदि दांगा जानानैलाय बेसेबां थाबावनो आरो लायबारनांगोन खायदा बोराय बाहायना नङाबा जानाय नङा माखौ लायनो माखौ नोंनोलाय मानोब्रा खोनाबानो गरम जालाबायग्रा मानसिफोरनोलाय खिथाया मानो मा सावथालफोरबायदि फंफा फंफा लाखुमालायना बाथ्रा बुंनाय बेलाय बै रासिया आरो इउक्रेनजों जुद्ध जानायाव थांनानै सानैसो साफा साफा गुफुर गुफुर गावदां गावदां नायनानै साथामसो लायनो नागिरदां हाब बेथ' थाजा खबरसो बेफोरबायदि मोजां खामानिखौ बारा लेट खालामजाला थाङोबा थाङो माला थाङो थौदो नुबाय दा खोनाबानो गरम जाखायो मानसिया ओंखायनो खोन्थानो बादोंला नोंनो लेवरा बा लोगोखौ बिदि होनलायबाय नोङो लोगोखौनो खिब्रमा मोखां साला हाब गावखौनो बिराद मोजां सानखो ना माखो नोंलाय साइथिं सेर सेर प्लास्टिकखौनो लायदो नोङो बिहारि मडेल हाब आं बाबायलै नोंखौ थाङोबा थांनो थौदोब्रा आंबो थांगोन आंबो सानैसो लाबोगोन ना आदसा नों थांफामारगोनथ' ओइ थांमारोबा बैसोरखौबो लोगो लानांगोनलै खावब्ला मोद्लाफोरखौबो ओइ बे खोथाखौ दाख्लैसो आङो बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट चेनेलाव मावजि बुन्दानि बिरबायनाय निउसावसो नुलाबायदोंमोनलै माथो रासिया आरो इउक्रेनजों माथो गुलां गुजां जाखानायनो बाब देन्जार थैलायखाबायनोलै बाला दे जाबाय दे ओमफ्राय बे मावजि बुन्दानि बिरबायनाय निउसालाय माथो खोन्थायामोन बै रासिया आरो इउक्रेनजों जुद्ध नांनायाव बै इन्डियाआव दोनहरनो नागिरदोंनो सिख्लाफोरखौ आरो बै निउ दिल्ली ना मा होनो एयारपर्टआव थांनानै बै सिख्लाफोरखौ बासि बासि लायनो होदों लागाव मा इन्टारेस्ट खबरलै बेलाय